खुलुमबाय। दिनै 9 जानुवारि 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनै राशिखौ खोनासंनायनि गिबियावनो दङ। मेष राशि फालांगिया मोजां जागोन, नाथाय रां थिसननायनि बेलायाव सांग्रां था। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। बृष राशि नोंथांनि साख्रियाव मुलाम्फा आरो जौगाथाय थागोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। मिथुन राशि नोंथाङा बादायारि आनजादाव देरहासार जागोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। कर्कट राशि नोंथाङा मावख'आव मोनथाय लाखिगोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। सिंह राशि फालांगियाव रां दोनथुमनायाव गोसो होगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। कन्या राशि फालांगियाव आंगो लोगोफोरनि हेफाजाबजों रां मोननो हागोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। तुला राशि खामानियाव फैनाय मोनफ्रोमबो हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। वृश्चिक राशि साख्रि आरो फरायनायाव बेयो मोनसे जाफुंसार सान जागोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। धनु राशि साख्रिनि सायाव फोथायनायखौ सिफायनाया खहा खालामगोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। मकर राशि नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफा आरो बिसिनि हेफाजाब मोननो हागोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। कुम्भ राशि बेरेखाफोरनिफ्राय सांग्रां जानायनि सान। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। मीन राशि साख्रियाव जेंना नुजाथिगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै। गोजोन्थों।